मोनसे खोथाखौ आङो बुंनो सानदों थानो सुखुथारा आरोखि माखासे खोथा जोंनि लिडारफ्रा दिनै एखे नङै नङै खोथा बुंबाय थायो जाथियाव नंगौ खोथाखौ बुङा नङै मिसा खोथा बुङै बुङै रायजोफोरखौ थगायनाय मानाय बे खामानिखौ मावबाय थायो दा नै दिपेन बर'आ दाखालि 27 तारिख खालि बिटिआर सुक्तिनि सानाव रंजानाय मोनसे फोरबो फालिनानै बिथाङा माखासे खोथा बुंदों आरोखि बे बिटिसिनि बाउन्डारियालायनो एखेबारे माबा जाजोबथारबाय आरोखि माबासिम जाहैसिगोन सनितपुर ओमफ्राय माबासिम बिश्वनाथसिम बे जाहैजोबसिगोन बे डिस्ट्रिक्टआ जाहैजोबसिगोन होननानै बुंदों दा एखेबारे गखार मिसा खोथा बुङो बिथांमोना दा नै सुक्तियाव मा दं बेखौ बिथांमोना रायजो राजानो मोजां खोन्थायाखै बुजियाखै बिसोर फरायदोंना फरायाखै आरो फरायदोंना बुजियाखै आरो बुजिदोंब्ला बिसोर मिसा खोथा बुंदों नामा दाथ' जों मिसा खोथाखौनो बिसोर बुंगासिनो दं आरोखि खुनु एरिया माने एक्सटेनसन खालामनायनि बे सुक्तियाव गैया आरोखि एरिया बारायनायनि बाथ्रा गैया बे बाउन्डारि सिमाव नांजाबनानै थानाय 50% बारा बर' गामिखौ माने सोनाय जागोन बाथ्रा बिसोर दङ आरो बाउन्डारियाव नांजाबनाय 50% बारा बर' गामि लाम दंब्ला बेखौबो दानख'नाय जागोन बेबादिसो दङ आरोखि ओमफ्राय दाखालि लेटेस्ट जानाखि माबा थैनायनि उनाव मा होनो बै जोंहा पिबि बार्मा जायनि थैबाय चेयारमेना बे थैनायनि उनाव गोदान जारि नटिफिकेसन दिहुनदों गभर्नरा बे नटिफिकेसना नैबे आरोखि बेयाव स्पस्ट लिरदों बेयाव लिरदों माने आंसो फरायनानै खोन्थानो ससेनिफ्राय आं फरायनानै खोन्थानोसै ओरैनो आरोखि इन पार्शियल नटिफिकेसन अफ आर्लियार नटिफिकेसन इशुड बाय नाम्बार so dated so and consequent upon the demise of the incumbent chairman Sri P.B. Barma, IAS retired. Dr. Ashish Kumar Bhutani, IAS Principal Secretary to the Government of Assam, is hereby appointed as chairman of the commission constituted for the alteration of the area included under Bodoland Territorial Region in place of late P.B. Barma, IAS retired बिदिनो दा बिटिआर सिङाव थानाय गामिखौ दानख'नायनि बाथ्राखौसो बेयाव अर्डाराव होदों बेयाव सोसननाय खुनु बाथ्राखौ बुङाखै दा बिथांमोना बोरै बुंगासिनो दं जे माने बे सनितपुर माने आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्ला हाबफागोन होननानै बोरै बुंगासिनो दं बे आसुरित बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो दं खुलाजों बुंनाय बाथ्रा नङा एकरावथ' बिराद माने डिफेक्ट जाबाय एकराव भुल जाबाय आरो बे जायगायाव सोसननाय दिगदार दं दा बे बुंनायखौ जोंल' बुङाखै दा हेमन्त बिश्व शर्मा मैया दाख्लैसिम आगोलनिफ्राय बुंगासिनो दं जे बे जायगा खुनु जायगा सोसनजाया मा जाया ओरै एक्सटेनसन खालामनाय बाथ्रा गैया ओरै बुंगासिनो दं खिन्थु बिथांमोना बिनि खोथाखौ एखेबारे खोनासङा बिसोरो बे मा बुंदों बिनि सायाव बिसोर रिएक्सनखौनो होआ खोनाखै आसुरित आरोखि प्रिन्सिपाल दंब्ला बे आदर्श दंब्ला दिनै बुं दिपेन बर'आबो हिन्जाव दं बेयाव बिसि फिसा दं बे एबसुआव थानो मोनला नागारदो बेखौ बे बुंनांसिगौ दिनै मानो दिपेन बर'मोनखौ एबसुआव लायलाय बे मानो गिदिंगासिनो दंफालाय आरो दिनै बेल' नङा उरखावग्रा ब्रह्मआ बुंबोदों बे समाव जाय बर' माने सोरबा जोंनि बर' नेताफ्रा गुबुन हारि लानाय हाबा लानाय नेताफोरखौ बे सोंखारिबोदों गाज्रिबोदों दा दिनैनि दिनावथ' एबसुआवथ' मेला दंना गुबुन हारि हाबा लानाय दस्रा दङ बिसोरखौ बादा हो उरखावग्रा ब्रह्मआ दिनै मानो एक पकियाव दिनै माने माबा रल लादोंमोनलाय माने प्रिन्सिपाल गैयै रल लादोंमोनलाय बिथाङानो माबानांगौ आरो दिनै जों माने गबिन्द बसुमतारीखौबो बुंनो नागिरदों जे आं एसे बुंबावसै एसे टाइम लाबावसै दा दिनै गबिन्द बसुमतारीया नै दाखालि एखेबारे नङै बाथ्रा बुंनानै बे माने गावनि क्रेडिबिलिटि बे जे सासे डिपुटि चिफ सासे लिडार सासे एनडिपिनि लिडारमोन दिनै बिनि क्रेडिबिलिटिया सेस बेहा जेबो गैला आरोखि सासे लिडारा नङै बाङै खोथा बुंनाय एखमबा गावनि केडारफोरखौ बुङो 5 लाखनि जों सोमावसाराखैब्ला मानो थाखाय सोमावसारदों एनडिपिआ गासिबो माने एथ' गोबां अस्त्र दिदों बे 5 लाखनि थाखायसो अस्त्र दिदोंनो दा बायदि आरो नै दाखालि बे बिथाङा बुंबावलाय बे आरोबाव बे रन्जन दैमारिखौ गावनि न'खर मानसिया बख'आबा सोर बख'नो बेबायदि बाथ्रा दा दिनै गभर्नमेन्टआ दायथ' दं गभर्नमेन्टआ मानो दायथ' लायाफालाय गभर्नमेन्टआ दायथ' लानांगौना आरो दिनै बिसेस करि माने माबाया गबिन्दआ दायथ' लानांगौ गबिन्दआ गावनिनो बस रन्जन दैमारिया गबिन्दनि बस फाउन्डार माबाया रन्जन दैमारिया चेयारमेन दा दिनै चेयारमेना जेलाव दंहैयो फिस सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनानै बेखौ जेलाव जोबनो दोनफिनबाय बेखौ नांगौ समाव जेलनिफ्राय लानानै फैबाय सुक्ति खालामहैबाय नों जुदि सुक्ति खालामनो थाखाय बेखौ जेलनिफ्राय बख'नो हायोब्ला आरो दिनै बेखौ बाहेरायाव दोननो हाया बाहेरायाव मानो लाबोनो हाया बेखौथ' हानांगौ गभर्नमेन्टआ जुदि दायथ' लायोबा बेथ' दिनै माने जेलनिफ्राय बाहेरायाव फैनांगौ बे दायथ' गैया बिसोर माने बख'नो गोसो गैया बेसो दिनै नुजादों आरोखि आरो दिनै गबिन्दआ दायथ' लानांगौ बांसिना मा बेनि बस बियो रन्जन दैमारि बिनि बस बे माने एनडिपिनि फाउन्डार चेयारमेन बे दा गथिखे गावनि बसआनो जेलाव दंब्ला अन मरेल ग्राउन्ड गावबो बियो माने आंनो बिबानखौनो आं नाङा बे जेलनिफ्राय गवागौमानि बे बिटिसिनि डेपुटि चिफबो जानो नाङा बे एमएलएबो जानो नाङा बे
बे बिबानखौसो बे लानांगौमोन बे दायित्वखौ लानांगौमोन बे मरेलिटिखौ बे श' खालामनांगौ रायजो राजानो दिन्थिनांगौमोन जे आंनि थाखाय बिबान देरसिन नङा बेखौ खालामनांगौमोन बे दुर्भाग्य दिनै बियो लासिं सिं लाजिनायबो गैया बे आयेन कानुनबो गैया नियम निथिखौबो मानिया बे दिनै बे एमएलएबो जानानै दं बियो आरो बिटिसिनि डिपुटि चिफ जानानै दङ लासिं सिं बियो जोंनि नेताफ्रा बिदिसो नामा बियो बे संग्रामनि नेतानि आखल नामा बियो दा दिनै दुर्भाग्यआ बेनो जे एफा गोबाव जे बर'फ्रा हाथियार देनानै संग्राम खालामबाय बे संग्राम खालामनायनि गेजेराव गबिन्द बसुमतारी मोन बादिया नेता जाबोबाय दुर्भाग्यआ बेनो बर' जाथिनि गेजेराव बे दुर्भाग्य बाथ्रा मा दिनै बे सनितपुर आरो बिश्वनाथ बे डिस्ट्रिक्ट मोननैया जुदि हाबाब्ला सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनाव आरो दावराव दैखांग्रा न'आवसो माने एबसुआ धरना होफैगोन आरोखि ओरैबायदि लासिं सिं आरोखि एथ' लासिं सिं एबसुनि रला दा दिनै नोंसोरो हिमन्त बिश्व शर्मानि न'आव धरना होयोना मानो बिदि बुंदों बियो मानो सोआ होनदों बियो धरना होयो दा बिनो धरना होनो नागिरो जोंनावसो धरना होनो मा मोननांगौ बियो एथ' गाज्रि फिलिंस एथ' गाज्रि माने एबसुनि सेंग्राफोरनि रला बेबादिजों रायजो मोनगोन बेबादिजों नों बे एरिया बारायगोन दा बेफोर दुखुनांथाव आरोखि दा बे आरो लोगोसे बेयाव दिपेन बर'आ बुंदों बे बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बिथाङा बुंदों आरोखि दिपेन बर'आ बुंदों आरोखि दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे एथ' लासिं सिं खुन बियो माने बर' रावा 1985आवनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय बेखौ हितिश्वर शइकिया जेब्लानोखि चिफ मिनिस्टारमोन बे समाव जेब्ला क'क्राझाराव हद' अखम संगित शिल्पी समाव जायो बेयाव जोंनो एखेबारे बिरादनो आन्दलन खालामनाय धरना बिराद दावराव दावसि खालामनानै जुदि माने बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामाब्ला जों बे संगित शिल्पी समावखौ जाहोआ होननानै एबसुआ जों बै समावनो जोंनो बे जिनिसखौ आदाय खालामनानै लादों बे समावनो 85आवनो जादों 1985आवनो जादों दा दिनैसो बिथांमोना गावसोर खालामदोंना बोरै बुंनो हागौ 1985नि 16 एप्रिलाव बे अर्डारखौ होदों नैबे अर्डार बे क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि साब डिभिजनाव बे मोननैयाव घोषणा होदों ओमफ्राय बेजों लोगोसे जेराव जेराव बर' थाग्रा जायगाफोर दङ बे बर' थाग्रा जायगाफोरा बे बर' भाषाखौ माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जायगा बर' भाषाखौ बाहायनो हागोन होननानै अर्डार होनाय दं बे मोनसे आरो मोनसेया नै 2016 आरोबाव 2016 आरोबाव गभर्नरा आसामनि गभर्नरा गोदानै आरोबाव अर्डार होबावबाय जे बर' रावखौ आसामनि प्रत्येक जिल्लायावनो एस'सियेट लेंगुवेजआव बाहायनाय जासिगोन होनना अर्डार होबाय बेखौ अर्डार होनाय खारना जाबाय 2003आव माने बिएलसिनि मोनसे सुक्ति जाबाय बिटिसि सुक्ति जाबाय बे बिटिसि सुक्तियाव बर' भाषाखौ 8 सिडुल सोसनदों दा बर' भाषा 8 सिडुल हाबनाय लोगो लोगोनो बर' रावा आसामनि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बे आयेननि बाथ्रा बे दिनै आसामनियाव असमिया रावा अफिसियेल लेंगुवेज असमिया रावा माने बेबो 8 सिडुल हाबनाय असमिया रावा इसिबां मर्यादा दङ इसिबां स्टेटास दं इसिबां सनमान दं बर' रावाबो इसिबां मर्यादा दं इसिबां सनमान दं इसिबां माने बे स्टेटास दं दा दिनै बर' रावा मानो जानांगौ आरो दिनै बर' रावजों दिनै बर' फिसाफ्रा दिनै आइएस अफिसार जालायलांबाय दा जानांगौ दा खिन्थु दुर्भाग्यआव जोंना नै मैया दाखालिसो जोंना माने एखेरे आसाम गभर्नमेन्टआव देखायनो थाखाय बे बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै जोंसो बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लाबोदों होननानै दिफेन बर'मोना बमा गावदों रंजादों फुरथि खालामदों बेफोर आरोखि दा दुखुनांथावा बेफोर आरोखि दा दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरनो नंगौ खोथाखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा जेबो गैयामोन दा एबसुआ जुदि बिदि मिसा खोथा बुंग्रा थगायसुला माने बेबो 8 सिडुल हाबनाय असमिया रावा इसिबां मर्यादा दङ इसिबां स्टेटास दं इसिबां सनमान दं बर' रावाबो इसिबां मर्यादा दं इसिबां सनमान दं इसिबां माने बे स्टेटास दं दा दिनै बर' रावा मानो जानांगौ आरो दिनै बर' रावजों दिनै बर' फिसाफ्रा दिनै आइएस अफिसार जालायलांबाय दा जानांगौ दा खिन्थु दुर्भाग्यआव जोंना नै मैया दाखालिसो जोंना माने एखेरे आसाम गभर्नमेन्टआव देखायनो थाखाय बे बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै जोंसो बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लाबोदों होननानै दिफेन बर'मोना बमा गावदों रंजादों फुरथि खालामदों बेफोर आरोखि दा दुखुनांथावा बेफोर आरोखि दा दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरनो नंगौ खोथाखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा जेबो गैयामोन दा एबसुआ जुदि बिदि मिसा खोथा बुंग्रा थगायसुला जायोब्ला बे एबसुखौ सोर फोथायनो दिनै दिफेन बर' दैदेननाय एबसुआ दिनै बे एबसु जानायनि खुनु जयगथा गैया बिसोरो माने थगायसुला एबसु बियो बुंनो थाङोब्ला प्रमद बर'आ एक नम्बर थगायसुला बर' जाथियाव एक नम्बर फोथाय खेबस' खालामग्रा बर' जाथियाव आरो 2 नम्बराव दिफेन बर' आरो दिनै बे दिफेन बर'आ दिनै एबसुनि बे प्रेसिडेन्ट जानाय जयगथा गैया बे इमिडियेट बे गारनानै गोदान जेनुइन मानसिफोरनो दिनै माने हगारना होनांगौ बे गोदान मोजां मानसिफ्रा दैदेनथों जाथिखौ जाय माने अनो जाथिखौ जाय मोजां मोनो जाथिनि प्रति जाय गाबखानाय दं दैदेनथों दिनै जुदि दिफेन बर'मोनहा एबसुआ जुदि मोजां जानायमोनब्ला गोख्रों जानायमोनब्ला दिनै माब्रैहाय दिनै माने नबसरनिया मोनहा एमपि जानो हायोमोन फालाय ट्राइबेल रिजार्भ समितिनिफ्राय जानो हायामोन ना दिनै बे एनकाउन्टारा मानो जायोमोन जानो हायामोन दिनै बे हा हु सेलाबायनाय मानाय बेफोर माने फंसे खोथा बुङा बिसोरो बुंनांगौमोन मानो बुङाखै ओंखारबोना दिनै माने ओरैनो नाटकल' खालामो बिसोर नायटकार बिसोरो बिराद मोजां नायटकार दिनै बिसोरो बाद हो बे नाटक खालामनायखौ रायजोफ्रा बुजिजोबो दा ओंखारनानै जों माने ग्राउन्डआव मावफै
डिसिखौ बुंहाय प्रमद बर'खौ बुंना बेसेबां बेल ब्लकआव हाबनानै दं बेखौ होखारजोबनांसिगौ प्रमद बर'खौ बुं गाबोननो होनबाथ' एक्सन जायोना दिनै मानो फंसे खोथा बुङाखै फालाय फिलाय बुंनांगौ दा गथे दिनै बुजिबाय दिपेन बर'आ एबसुनि बे प्रेसिडेन्ट जानाय जयगथा गैया बिहा उद्देश्य गैया जाथि सेवा खालामनायनि बियो एमएलए बोरै जानो हायो बिटिसिनि डेपुटि चिफ बोरै जानो हायो गबिन्द बसुमतारी गाबोन जुदि एमएलए रिजाइन होयोबा बे एमएलए जागोन आरो बे डेपुटि चिफखौ गारोब्ला बे डेपुटि चिफ जागोन दा गथिखे दिनै दिपेन बर'आ बे माने एखेबारे इउपिपिएलनि एसे एकदम बे माने माबा आरोखि बियो सेनापति बियो इउपिपिएलनि दा दिनै बियो माने इउपिपिएल सेनापति इउपिपिएल जानायखौ गारनांगौ बियो जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावनांगौ आरो जुदि बेखौ हायाब्ला बियो एबसु गारनांगौ एबसु गारनानै गोदान फरायसा आफाद दानो होनांगौ आरो बे खेथ्रआव आं दिनै बुंनो लुबैबावदों दा दिनै उरखाव गोरा ब्रह्मआ बिनि दायथ'खौ लानांगौ उरखाव गोरा ब्रह्मआ गोदो जुदि माबा समाव गारलाबाथा एबसु प्रेसिडेन्ट जानाय समाव गारलाबाथाखौ हिन्जाव गोनां बोराय मानसि बे बोराय मानसिया हिन्जाव गोनां मानसिया एबसु प्रेसिडेन्ट जानो मोना बे गारनांगौ होननानै बे माने गारलाबाथानि बेरेखा बे माने अनेक माबा खालामदों बियो दावराव दावसि खालामबाय थादों होखारनो थाखाय गारलाबाथाखौ होखारनो थाखाय दा दिनै बेहा जुदि प्रिन्सिपाल दं